তিনি 28 তারিখ ফেব্রুয়ারি 2021 কক্তি সালনি জোরাগো চিনি তেলেমারা ডিভিশন আমসৈনি और उत्तर महारानीपुर रिजनल कमिटी बिसिंग भक्त दास कामिगो बुरियावनि मथा कायसा IAAFP प्राइमारी कमिटी खाजाखा 37 जन नौतई खाजाखा और जागो महारानीपुर डिसी विलेज नि 2-3 नम्बर वार्ड नौतई कमिटी खाजाखा इनके तीन बिलाइ खेन और बुरी रक खातुं खाजाख्लाङि गोबां कुथुम लाइजाक इनके और जागो सिद्धांत नारखा बसकांनि एक सप्ताहनि बिसिंगो हायनो हाय IAAFP प्राइमारी कमिटी खाजाकना बागै और कायसा टकसाप गो सिद्धांत नाजाखा गाहायनि बांगै आं जत सिनि तेलेमारा डिभिशननि जत आमसनि ताखुकते बुसनो कयना मुसुगु जों अमायखेनो जत ब्रैबाय सिलाबाय जों बसकां सिनि त्रिपालेनि सबानो जों तैबो दायदि दायित्व बना बागै जों आवगलायनाय अमायखेनो जों जत रिजनल कमिटी गो बुरै मथा सिग्ला मथा अमायखे खानाय खागैबो दंगो इनके बसकांनि जों 2-3 सप्ताहनि बिसिंगो सिनि तेलेमारा डिभिशन कमिटी गो युथ IPFT आतिसा IAAFP जों जत संगठनावनो डिभिशन खाना बागै जों सिद्धांत नागै जों थांबाय।